जोंनि 19 नं सिडली चिरां बियाबाव दासिम जोंनि 42टा 43टा जा प्राइमारि दङ आरो 287टा बुथ कमिटि दङ। गासै जोंनियावहाय 1365टा पारा दङ, थामहिनबा सुब्बा दङ। बेफोर गासै सुब्बायाव जोङो मिटिं खालामजोब्बाय। दा जोंना थार्ड फेज जागासिनो दङ। बे थार्ड फेजखौ आं नोंथांमोननो मिडियानि गेजेरजों बुंना होनो नागिरला। दासिम जोंनियाव 1400निख्रुइबो बांसिन मिटिं जानानै थांबाय। एभ्रिथिं इज क्लियार। दा जोंना मोनसेल' खोथा माखासे मावबावनांगौ दङ। बे मावनांगौआ जादों रायजोफोरखौ जोङो BPFनि माखासे नंखाय बानसावनानै मानसिफोरखौ थगायनाय बै ओनसोलनि बर' बिमाफोर, ओनसोलनि राजबंसि बिमाफोर, मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि बिमाफोरनि खुगानि ओंखामखौ सेनानै अरुनदयखौ सेनानै दानना होनायनि बेरेखायै दिनै गासैबो बिटिआरनि बिमा माहारिया सांग्रां जादों आरो खौसे जादों। बेफोर गासैबो फिननायखौ जोंनि रायजो राजाफ्रा नैबे 9 एप्रिल खालि जानो गोनां एसेम्बलि बिसायख'थि, बे बिसायख'थियाव फिथाइखौ होनो थांगासिनो दङ आरो बिनि साजाखौ हाग्रामानो होनो थांगासिनो दङ। लानानै खाम्फा बरग'यारि बिथाङा मोनसे समाव गाव जेब्ला UPPLआव दंमोन अब्ला इन्टारिम सरकार जागोन होननानै बुंदोंमोन। नाथाय बिथाङा दा फिन BPFआव थांफिननायनि उनाव इन्टारिम सरकार जाया, BPF सरकारा बाया बायदि बायदि बिबुंथि लायो। मोनसे खोथा खोनासं, नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बुंनो नागिरदों जे जोंनि सरकार थानाय समावनो जोङो 125 एमेन्डमेन्ट बिलनि पास जानायनि बेलायै जों सावरायदोंमोन। नाथाय गासै 10टा काउन्सिला मोनब्रै स्टेटआव दङ। जाय स्टेटआ आसामनि अनगायै, स्टेटफोरा आसामनि अनगायै मेघालय बेवहाय 3 दं, मिज'राम बेवहाय 3 दं, त्रिपुरा मोनसे दं। बे मोनस्नि काउन्सिलनि 3 स्टेटआ हेफाजाब होयैनि जाहोनाव जोंनो हम मिनिस्ट्रिया साजेसन होनाय बायदियै, सुबुरुन होनाय बायदियै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आरो दैदेननायाव जोंनि माखासे इन्टेलेक्सुवेलफोरजों साजेसन लानायनि गेजेरजों जोंनि सरकारनि समावनो जोङो मोनसे प्रप'जाल हरनाय जादों जे बिटिआरनि एकर्डआ जेरावहाय आसामाव जादों, आसामाव जानायखायनो जोङो बाखि मोननै डिमा हासाव आरो कार्बि आंलंखौ लाफानानै बर'लेण्ड बे मोनथामजों 125 एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनाय जाथों होननानै बाथ्रा होनाय लेखा बेखौ फैगौ जुलाइ दाननि गोलोम बोथोरनि पार्लियामेन्ट सेसनाव भारत सरकारा एमेन्डमेन्ट खालामनानै थामहिनबा 125 एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनायनि गेजेरजों बेवहाय इन्टारिम लाबोनाय जागोन ना गभर्नर रुल लाबोनाय जागोन, बे बुस्थुखौ सावरायनाय जागोन। खिन्थु जोंहा फोथायनाय दङ जेरावहाय एकर्ड खालामनायनि गेजेरजों मोनफ्रोमबो एकर्ड खालामग्राफ्रा इन्टारिम गभर्नमेन्टखौ खालामबोदों आरो थिग बिदिनो जोंहा मोनसे फोथायनाय दङ जे बे बारावहाय जोंनि NDBनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांखौ जों लोगोसे जोंनि 6 कमरेडफोर जायफ्रा जेलाव दङ बिथांमोनखौ जोङो जुलाइ दाननि पार्लियामेन्ट सेसननि 125 एमेन्डमेन्ट बिल पास जानायनि सिगांनो बख'नानै गासैबो रायजो राजानि साजेसन बायदियै, सुबुरुन बायदियै जोंनि NDBनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ फैगौ इन्टारिम गभर्नमेन्टआव जोङो बर'लेण्डनि बा बिटिआरनि चिफ बानायनो थाखाय जों थांखि खालामदों। अरुनदयखौ ओरैनो स्टेट गभर्नमेन्टनिसो होनाय आरो बे स्टेट गभर्नमेन्टनि होनायखौ हाग्रामाया बा BPFआ लास्ट 3 मान्थआव BJPजों सावरायलायनायनि रायलायनानै आरो DC एडमिनिस्ट्रेसनफोरखौ मेनेज खालामनानै जोंनि नैबे बियाब माने नैबे निसिमा बियाबनि काउन्सिल बियाबनि 300निख्रुइबो बांसिन मानसिनि बुरि बिमाफोरनि, दुखुथिया रान्दि बिमाफोरनि, दुखुथिया आलुंगारि आब'मोननि अरुनदयखौ दाननानै बिथांमोननि जा खुगानि ओंखाम, बे खुगानि ओंखामखौ सेदों। बे खोब दुखुनांथाव बाथ्रा आरो लासिंसिं बाथ्रा। फैथों समा बिनि फिथाइखौ जोंनि रायजो राजाफ्रा, जोंनि बिमाफ्राबोनो बा बे 9 थारिखनि जा बिसायख'थि, बे बिसायख'थियाव फिननायखौ होगोन। माइन'रिटिनि साननायानो एन्टि BJP दौ आरो जोंना BPFआबो बुंखादों BPF माने BJP माने BPF, BPF माने BJP आरो NDA माने BPF बे बाथ्राखौ स्पष्ट होखादों। जेराव जोंनि माइन'रिटिफ्रा BPFनि एगेन्स्टै गसंनो गोनां जाबाय आरो जादों। मानोना थांनाय समाव बिथांमोना हारसिं सरकार दागोन होननानै
माइन'रिटिफोरखौ थगायनानै ख्रिस्टियानफोरखौ थगायनानै मुस्लिमफोरखौ थगायनानै भट लादोंमोन। बे बाराव ख्रिस्टियान आरो मुसलमानफ्रा BPF खौ पानिशमेन्ट होनो थांगासिनो दङ। मोनसे खोन्थाया स्पस्ट जोंनि UPPL दोलोआ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आसामाव UPPL एलायन्स सरकार बानायनो थांगासिनो दङ। दोलोनि माखासे सोद्रोमाफ्रा बा दैदेनगिरिफ्रा UPPL मानसिफोरखौ 2 लाख फैसा होगोन आरो जबरदस्ति जइन जाहोबाय थागोन। आं दाखालि मोनसे नोंथांमोननि बे मिडिया आरो फेसबुकाव पस्ट खालामनायाव ससियेल मिडियायाव पस्ट खालामनाय मोनसे नुदों। BPF माने स्किम दानग्रा, BPF माने अरुणोदय दानग्रा, BPF माने थगायसुला, BPF माने मा होनो नासयग्रा बेफोरबायदि ससियेल मिडियायाव जोङो पस्ट होनायखौ नुदों आरो बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा बिराद मोजाङैनो शेयार खालामदों। बे बुस्थुआ जोंनि बुंनाय नङा, गासैबो रायजो राजाया 35 लाख BTR बासिया दिनै हमदांनो हादों।